बे दुनियायाव ना नोंखौ रावबो नांजानाय नङा रावबो नोंखौ नांजानाय नङा खालि नोंनि अनगायै जोंखौ रावबो नांजाया जेबा आंखौ रावबो नांजाया आंनि अनगायै सानदों नामा नोङो दुनियायाव नोंहा सोरबा दङ सोरबा नोंखौ नांजागोन नोङो खैफोदाव गोग्लैयोबा सानसे नोङो जुदि फेलें जायोब्ला सानसे नोङो गोग्लैसोयोब्ला गोबां जेंनाजों जुदि नोङो गादब जायोब्ला सानदों नामा नोङो सोरबा नोंखौ नायफैगोन होननानै नायसनगोन होननानै नांजागोन होननानै रावबो गैया दुनियायाव बयबो खालि गावखौल' नांजायो गावखौल' नांजायो गाव बोरै देरहागोन बोरै थांगोन बोरै मोनजागोन बोरै थांगोन बोरै देरगोन बैफोरनि थाखायल' बयबो गावखौ नांजायो साननो हागौ नों जिउआव जुदि बयबो बयनिबो थाखायमोनब्ला दिनै गोबां सुबुङा बेबायदि जेंना गोबां बायदिसिना जाथायफोरजों बिजाथायफोरजों गोबां बिथिङाव गादब जानाय नङामोन गोग्लैसोनाय नङामोन आंनिफ्राय मोनसे बुंनाय जे दुनियायाव रावबो रावखौबो नांजाया साफ्रोमबो दुनियायाव गावखौनो गाव बयबो सिगां सानग्रोयो नोंथाङाबो साननो हागौ एबा आंबो साननो हागौ जिउआवहाय आंखौहाय बोरै आङो गोजौआव लांनो बोरै गावनि जिउनि थाखाय इयुन जिउनि थाखाय गावनि थाखाय मोनसे मोजां माबा मोनसे खामानि मावनानै लानो मोनसे सेटल खालामनानै लानो बयबो बेखौल' सानो दा जुदि दुनियायाव जोङो जुदि जौगानोब्ला दावगानोब्ला मोजां मोनसे बिथाथि मोनहैनोब्ला जोङो गावनो गाव नांजाग्रोनांगोन आंनि बुंनायनि ओंथिया बेसो जे जोङो सोरबाया आंखौ नांजाया आङो सोरखौबा नांजानाङा आंनि बुंनायनि खेथ्रआ बेसो जे जोङो गावखौ जुदि नांजानाय गैयाब्ला गावनाव जुदि सानदांनाय गैयाब्ला नों दा सान सोरबा नोंनि थाखाय सानगोन होननानै गाबोन नोङो गोरिब जानो हागौ गाबोन नोङो बेमाराव गोग्लैनो हागौ गाबोन नोङो माबा मोनसे खैफोदजों नारथब जानो हागौ नारसिन जानो हागौ नारख्लाय जानो हागौ बै समाव नोङो सोरखौबा जुदि हालाय हाफाय नागिरबायोब्ला रावबो नोंनि साननाय बायदि नोंनि लुबैनाय बायदि नोंखौ हेफाजाब होनो फैनाय नङा बेखायनो बैफोर जाथायनिफ्राय सिगांग्रो जुदि गावखौ बारग'नोब्ला गावखौ बासायनोब्ला जोङो दिनै गावनो गाव नांजानांगोन जुदि नोङो सानदोंब्ला आङो 10 बोसोरनि उनाव 20 बोसोरनि उनाव सासे गोरिब सुबुं जाहैगोन अब्ला नों दिनैनो नांजाखानांगोन दानो नांजानांगोन दाहायनो एबा दानिफ्रायनो दिनैनिफ्रायनो नों नांजायाब्ला आरो एक्सन लायाब्ला खामानि मावाब्ला निश्चय नोङो सानसे जिउआव खैफोदावनो गोग्लैहैगोन थ' बेखायनो आङो बुंदों जोङो समनि आगोल सोलायनो नाजानांगौ जोङो समनि आगोल सोलायनो नाजानांगौ जुदि समासो नोंखौ सोलायहोनो सानोब्ला एबा समासो नोंखौ सोलायजासिम सोलायनाय बिथाथिसिम लाबोयोब्ला नोङो गोबां उन जानो हागौ नोङो लेट जानो हागौ नोंनि साननाय बायदियाव जोङो मोनफुंहैनायाव गोबां लेट जानो हागौ थ' बेखायनो आङो खावलायदों लोगोफोर जोङो सोलायनांगौब्ला टाइमनि आगोल सोलाय ट्राइ टु चेन्ज बिफोर टाइम माने जोङो समनि आगोल सोलायनांगौ आरो समनि आगोल जोङो समनि आगोल सोलायनायनि ओंथिया बे नङा जे जोङो समनि आगोल सोलायनो हायो समा जोंहा बयहाबो समान दङ जिउआव सारा मुलुगाव जेसेबांनाखि मानसि दङ बिसोरनि समा दिनै बयहाबो सेम लाइफआ जेरै बयनाबो सेम बेबायदिनो समा सेम दिनै बे 24 घन्टायावनो बे 24 घन्टा समखौनो लानानै गोबां सुबुङा जाफुंसारदों गोबां सुबुङा फेल जादों थ' बिदिब्ला नोंनि आंनि साननाया बेसो जानांगोन जे बे 24 घन्टा समावनो सोरबायदि सुबुङा जाफुंसारखो सोरबायदि सुबुङा दिनै गावसोरनि थांखि बादि मोनफुंहैखो आरो माबायदि दावगानानै मोनफुंहैखो अबे लामाजों हान्थिनानै मा खालामा what are their actions बिसोरनि एक्शनफ्रा मा खामानि मावथायफ्रा मा जों बैनि फारसेसो जोङो बिजिरनाया गाहाम साननाया गाहाम थ' बेखायनो आंनि दिनैनि बे नोंथांमोनजों सावरायनायनि आसोल उद्देश्यआ बेनो जे जोङो समनि आगोल जोङो सोलायनो नांगोन समनि आगोल जुदि सोलायनो हायाब्ला समा नोंखौ सोलायहोनो सानोब्ला समा नोंखौ सोलायहोनाय बिथाथिसिम फैयोब्ला जोङो गोबां लेट जानो हागौ उन जानो हागौ थ' आंनि मेसेजआ बेनो दिनैहाय जोंनि लोगोफोरजों एबा आंनि लोगोफोरजों जोङो समनि आगोल जोङो सोलायनो नाजायो थ' लोगोफोर आइ होप नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय मोजां मोनो मोजां मोननानै नोंथांमोना मोजां मोनोब्ला आंनि बे खामानिखौ मोजां मोनदोंब्ला
नोंथांमोना लाइक खालाम आरो शेयार खालामनो दाबाव आरो चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानब्ला आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनो दाबाव थ' बेखिनिखौ आङो बुंथिनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय थेंक इउ गोजोन्थों